हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायना थाबाय। दिनैनि भिडिअ माने मोनसे भाइरेल जागासिनो आरोना, बे भाइरेल सायाव जागोन। नोंथांमोना हेमानि सोरबा फानग्रा ओंखारलायबाय 500 1000सोनि, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरो। हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना। सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा अहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना। ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 1000सेयावनो फानहैलाबायोमोन। माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन। हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो। बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो। डेन्जार गाज्रि हेमाया। सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा। बङाइगावनि रेन्डि इयो, बङाइगाव फिसासा रुम दङ इना 3000 2500नि। न'आव हाबा जाखांबाय इयो, ओमफ्राय न'आव थानो हाला। गथ' 2 दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन। गोबावथारसै हाबा जानाया, उन्दैयावनो हाबा जादों। ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो। ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा 2 दंमोन। ओमफ्राय फिसा हौवा 2खौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै। ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय। लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव 3 गासै। ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो। आरो नैबे सावगारिखौ नुदोंना रायजोफोरनि, बे सावगारिखौ नायनानै ला। बिथाङा माने हाबा जाफैयोमोन आरोना 5 थारिखआव हाबा जानानै 7 थारिखआवनो खारदों। माने सासे हौवाजों माने साननैल' थाबाय आरोना, ओमफ्राय बांगालजों खारलांदों। माने दा न'खरनि मानसिफ्रा हमनानै दोनदोंसो आरोना, नोंसोर हमनानै दोनबानो जाबाय नुबाय बायोबा। साननैयावनो हाबा जाबाय, साननैल' थाबाय। गोसो गैयाबा माने हाबा जादोंमोन आरोना इयो। फैनो हानोमोन बिदिबा दा न'खरनि मान सनमान गामिनि मान सनमान गासिबो जाना होजोब्बाय आरोना इयो रायजोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेबाङावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंसोर लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालाम।